लोगोफोर बयनिसिमबो 2024 नि बोसोर गोदाननि गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय आरो नोंथांमोननिसिम गोजोननाय जासिहरबाय। आं दा लखिमपुराव एसे खामानिफोर मावनानै जाद्लाहैनो ओंखारबाय लोगोफोर। माने बोथोरा थिग नङा, आंना हाल सालफ्रा बारा थिग नङा दासान्दि। बिदिबा दा नायलांदो लोगोफोर भिडिअखौ जा हायो एसेब्लाबो। For the kind attention of the passengers, train number 05821 Aurania Dekador passenger pressure is on platform number 4 Onnanwi Gari Harka Pwibai Aurania Dekador passenger pressure. Beriya sedana. Oh, ni lebih sih. Sir.